हेलौ लोगोफोर, दिनै मोनायाव मोनसे कन्टेन्ट लाबोलायबाय नै आं। भिडिअखौ खोनासंलां आरो नायलां, मिथिबाय? बे भिडिअखौ आङो लाबोनो नंखादोंमोन, कारेन्टबो गैयामोन, दासो फैब्रबदों कारेन्टआबो, मिथिबाय? आसोल खोथाखौनो जोंना सासे बाजैया बुंग्रोबाय, मिथिबाय? आंबो बिनि सायावनो कन्टेन्ट लाबोनो नागिरखादोंमोन दिनै। भिडिअआ जे आं बुंनांगौ बेखौ बाजैयाबो ससे बुंखाबाय, जोंना एसे खोनासंलांग्रोदो, मिथिबाय? एबार जुदि सोरबा आंनो नै एप गोदान ओंखारदों, फैसा हाबग्रा, फैसा खामायग्रा, सानसेयाव 400-500 हाबग्रा, हाजार हाजार हाबग्रा होननानै सोरबा जुदि आंनो लिंहरबा नोंसोरखौ बेथाफोर बेथिफोर नोंसोरखौ लब जाहोनोसै सालाफ्रा, माबा स्टेटास होनोसै, मोजां मोजां राव होनोसै, मोजां मोजां भिडिअ होनोसै, फैसा खामायनो हायो नै लिंक हरनोसै, वाटसापाव हरनोसैनो, माबा अहायबा अहायबा हरलाबायनोसैनो। हा, नोंसिनि लिंकआव थुबानो गावस्रा फैसा मोनजायो नालाय, ओंखायनो गावस्रा दा जाखांजोब्बाय, मोनजाखांबाय, ओमफ्राय जोंनो लिंक हरनानै फोथैजोब्बाय सालाफोर। गैला, एफकेबियाबो गैला, खारबाय, गैला, उइद्र जालानो गैला। सोरबा जुदि एबार गोदानै आंनो सोरबा जुदि लिंक हरबावोब्ला, मिथिना लाखादो, नोंसोरखौ हाथुराजों देख्लायजोबगोन आं, मबाइलखौसो देख्लाना जाहैगोन आं, नोंसिनिखौ मबाइलखौसो देख्लाना जाहैगोन आं, मिथिबाय? नोंसिनि मबाइलखौसो देख्रुबहैजोबगोन आं, मिथिबाय नोंसोर? आंनो सोरबा जुदि गोदानै लिंक हरबावनांगौबा होनखाबाय आं सैला। एफकेबियाव 700 थाखा, आयु आयु, गैला। साननैल' हाबदोंमोन आं, साननैल' जादोंमोन आं, गैया, साननै सानथामल' जादोंमोन आङो, गैया, थाइसेबो गैया। हा, माबा गेलेनांगौ टाइम, सैथो दे, नोंगौ, थैदों थैयाखै आं बेखौ मिथिगौ, आंबो फरायनो रोंगौ, आंबो इंलिस बुजिगौ। ओमफ्राय माबा सिगनेल हरो दे, सिगनेलखौथ' फैबाय दे, थिगैनो सिगनेलखौ खोन्थाबाय जोंनो। ओमफ्राय एफाबो गेङो, गेंखांनानै जेब्ला गेलेनांगौ टाइम, 9थानिफ्राय फुंनि 6थासिम मोनो दे एफकेबिया। आं बेखौ बुंसै, एफकेबिखौ फुं मोनानि 9थानिफ्राय फुंनि 6थासिम मोनो। ओमफ्राय फुंनि 6थानिफ्राय मोननानै जोंहा बे 9थानिफ्रायनो 6थासिमानो गेंखायखाया, माबा 502, माबा 502। आरो थैनोबा थैलै, थैनोबा थै खेबसेनो। सान सानाव जेब्ला गेलेनाय सिगनेल गैयै, गेलेनाय गैयै, बै टाइमावसो माबा आजां गाजां अन खालाम, हाजार हाजार अन खालाम, अन जाजोबगोन आरो। ओमफ्राय जेब्ला गेलेनांगौ टाइम, सिगनेलखौबो हरगोन बिसोर मोजांनो, बेनि उनाव गेलेजाला, नोंनाव गुफुर। बे खोथाखौ आंबो बुंनो नागिरखादोंमोन बाजै, मिथिबाय? आं दहायनिफ्रायनो भिडिअ लाबोगौमोन, दा लाबोथ'नो हायाखै आं कारेन्ट गैयैनि। दासो कारेन्ट फैदों आंना, अखा एसे हानायखाय कारेन्टआ थांलाय फैलाय, थांलाय फैलाय जाबाय थादों आरो, मिथिबाय? आसोल खोथाया नोंमारगौ बाजै, सैथोआ थायोब्ला सैथोआ अरायसम नुजायो, मिथिबाय? गावनि खस्थ' खालामनानै जानायाव अरायसम हान्थिनाय लामाफ्राव जांसि नुजाथिया सैथोआ थायोब्ला, मिथिबाय? सैथो गोनांखायनो जों दासिमबो सैथो। थिग खोथाखौ होनदों नोङो बाजै, बिराद मोजां मोनबाय आं। आंसो बुंग्रोनांगौमोन बेखौ, नोंहा बुंग्रोबाय नालाय, थेवबो आं बुंबावनोसै। आंखौबो होनदोंमोन, बाजै ओइ, नोंथ' बिराद चेनेल दं नोंनाथ', नों हाथारगोन बे खामानिखौ मावनो, अवाइ हाबदो नोङो, 10,000 खनसेयैनो डिप'जिट खालामनानै दोनखादो, खनसेयैनो मबाइलजों खामानि मावबाय थादो होनदोंमोनब्रा आंखौबो। फाग्ला फाग्ला, आं जाबाय सैथोनि सैथोगिरि। जों हारसिङै खस्थ' खालामनानै जाग्रा, रावनिफ्रायबो जों थाइसेबो थाखा जाया। अब्ला बे खामानिखौ आंखौ माबोरै मावगोन साननानै बेफोरबायदि खोथा बुंखो? नाङा, जों गदसेबो जाया। अवाइ बे औवाया दुब्ला थैलायबायनो, डलारा खारनाय बायदि सब किसु बे सरखारनिसो खामानि, सरखारनि मावनांगौ खामानिखौ जों मावनो हाया, जों पाब्लिकनिफ्रायनो बिसोर जायो। जों मावनानै दांनानै फानलु फानला हरनायफोरखौसो सरखारा मोनजायो, मिथिबाय? जों पाब्लिकनियावसो सरखारा थांनानै दं। जों पाब्लिक मावना हराबा सरखाराबो थांनानै थाया, मिथिबाय? ओंखायनो नों मावनानै मोनजानायखौ नों जा, रावनिफ्रायबो नों दालुगै। आखाइ दं, आथिं दं, भगबाना मागाना सोरजियाखै जोंखौ, मिथिबाय? साननांगौ। बिन्दास जा, जोंहा मिनि खुसि बेयावनो बिनि सायावनो आंनि खामायनायजों खस्थ' मावनायजों। नै लाइन थांलायबाय, टर्स लाइटजोंबाबो रायलायगोन, कारेन्ट थांदोंमोन नालाय टर्स लाइटजों रायलायनोसै आङो। कारेन्टआ थांलायबाय, ओंखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन दहाय, मिथिबाय? दा ओंखायनो बे कारेन्टफ्राबो सरखारनियानो, मिथिबाय? बुजिखाबाय दा खोथाखौ? सरखारनि लुबैयोना नोंसोरो? सरखारा सोरखौ अनहरफेरखो, सोरनो अनसुंथाइ हरफेरखो, सोर मोनजाफेरखो? जों मावनानै जाग्रा मानसिनो सरखारा ओरैनो जाहोदों नामा? जों मावै दाङै सरखारनोसो हरगासिनो, सरखारा बेजोंनो मालिक, मिथिबाय? मानो बुजिनो रोङा नोंसोरलाय? सोरबा जाहोफेरदों? अवाइ बि अवाइ खुलिग्राफोरखौ सरखारा जाहोबाय थादों, थैजासिमाव मोनजादों नामा? थैजासिमाव मोनजादों? रावबो मोनजायाखै, रावबो मोनजायाखै। आरो बे नों 10,000 जयेन सोनायाबो नों खस्थ' खालामनानै सोनायसो। बेखौ मानो सोनो आं ओरैनो बेखार मोनगोनबा मा बेसेबां, बेथ' थैजासे जाहोआ, थैजासे जाहोआ बियो। थिग थिग लाब गैया। जोंबायदि जानो सोलों, बिबुफ्राव मैला दंबा सुहर, मिथिबाय? आंना बिदि खाथां डाइरेक्ट, लाब गैया। अट' गंसे दं, सालायनानै जायो बेखौनो आं। बे अट'जों सोरजिनो हायोबा आरो सोरजिबावगोन। नाजा बयबो, सोरनावबा ट्रेक्टर दंबा, ट्रेक्टर गंसे दं आंनाव, बास बायनो नाजा ट्रेक्टर गोनांफ्रा, मिथिबाय? थिग जादों बाजै, नोंनानो लागावबाव दाबथार बिदियाव दाबथार बाजै, मिथिबाय?